खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 22 आगष्ट 2020 बुधबार इन्टारनेशनेल डग डे। माने दिनै सैमाफोरनि सान। नोंथांमोननि नखराव जुदि सैमा दङब्लाथाय सैमानो आदार होबानो जाबाय। दानिया फैदो दिनैनि माखासे बेलासिनि फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय तामिलनाडुनि देबला होननाय दरसे गामियाव नखरसेयैनो 3 मानसिया दैखराव गबनानै थैनांगौ जाबाय। दैखरा 100 फुट गोथौमोन। गिबियावनो सुगन्या होननाया दैखराव फिस्लायनानै गोलैयो। बेनि उनाव बिनि बिदाया बेखौ बासायनो थांनायावनो बिदायाबो दैखरावनो गबनानै थैयो आरो बेखौ बासायनो थांनायाव बिसोरनि बिगुमायाबो बे दैखरावनो गबनानै थैनांगौ जाबाय। बे खौरांखौ तामिलनाडुनिफ्राय बिथां सुमिन दैमारिया आंनो वाट्सएपनि गेजेरजों फोरमायहरदों। लोगोसे जोंनि इन्डियानि साइन्टिस्टफोरा N95 मास्कखौ नायबिजिरनायाव मस्ट एफेक्टिभ एबा कर'ना भाइरासखौ सन्देरनो जोबोर गोरलै जायो होननानै इसर'आ फोरमायदों। इसर' माने इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेसन। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय, माब्लाबा कुइजफोराव फैनोबो हानाय। गुबुन फारसेथिं भोपालनि खौरां बिलाइ कम्पानिनि बिगोमा पियारे मियान आक्का आब्बाखौ आइजोखौ किडनेप खालामनानै गाज्रि खामानि मावनायनि थाखाय मध्य प्रदेश पुलिसा दिनै एरेस्ट खालामनो हाबाय। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिजेपिनि लिडार बिथां सुब्रमनियाम स्वामीया आरोबाव फिन खेबसेबाव सुशांत सिंह राजपुतखौ बुथारदोंसो आरो बेनि प्रुफबो दं होननानै टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। लोगोसे दिल्लीनि चिफ मिनिस्टार बिथां अरविंद केजरीवाला गावनि रायजोनि कर'ना भाइरास बेमार जानानै थैनाय सुबुंनि नखराव थांनानै 1 कोटि रांनि चेक होनानै फैदों। जोबोर बाख्नायजाथाव खामानि मावगासिनो थायो बिथां अरविंद केजरीवाल बायदि जोंनि बे बिटिआरआवबो चिफ मिनिस्टार मोननायमोनबा बा चिफ मोननायमोनब्ला जोबोर मोजां जागौमोन। बेबायदि चिफ मिनिस्टार मोनोब्ला जोंनि बे बिटिआरआ बोसोरसेनि गेजेरावनो स्मार्ट सिटि जागोन। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय फर्मार एशियान चेम्पियनशिप ब्रन्ज मेडेलिस्ट इकबाल सिंहआ US हादोराव गावनि हिन्जावखौ बुथारबाय। दाखालि रबिबारखालिनो जादों बे जाथाया, नाथाय बेखौ खौरां बिलाइयाव दिनैहायसो फोसावदों। दा बे इकबाल सिंहखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे जोंनि बे आसामनि बारग' चिफ मिनिस्टार बिथां तरुण गगैनियाव कर'ना पजिटिभ मोनदों होननानै खौरां बिलाइयाव फोसावगासिनो दङ। दा बेनिखायनो बे खौरांखौ आंबो लाफानाय जाबाय। गुबुन फारसेथिं जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 67,151 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जरहाट जिल्लानि मालव फोथार बगरगुरि ओनसोलाव बा ओनसोलनिफ्राय आयेननि बेरेखा जौनि फेक्टरि खालामनायखौ बन्द खालामबाय आरो बे जाथायनि गासै 5 सुबुंफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हाबाय। लोगोसे मरिगाव जिल्लानि पुलिस एसपिनो आयेननि बेरेखा 2 नम्बर फालांगिरि खालामग्राफोरा बा खालामग्रा मनज आलीया नोगोद 15 लाख रां होनो फैदोंमोन। बे समावनो मानास आलीखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हायो। नैबे माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय बिसोरनोमोन हमग्रा बा फैसाफोरा। गुबुन खौराङा जाबाय धुबरी जिल्लानि डिपुटि कमिशनार अफिसाव खामानि मावग्रा एक्साइज डिपार्टमेन्टनि अन्जु कुमारिया गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। नाथाय मानि थाखाय थैखो बेखौ दासिमबो नायबिजिरनाय जायाखै। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। ना सोरबासो बुथारखो ना गाव हारसिं थैखो बेखौ उनावसो मिथिसिगोन। लोगोसे चिरां जिल्लानि रानीगाथोन हाखुवा दैमायाव गबनानै थैनाय बिथां सन्जय बसुमतारीखौ दिनै सानजौफुनि 12 बाजिसोआव बोखांनानै मोननाय जादों। बिथाङा दै सिङाव थानाया दिनैजों सानथाम ना साननै जाबायमोन, दिनैसो मोनबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो गिलु बालु जाथाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोननो आङो गोदान गोदान खौरां लाबोबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना आंखौ गोबाङानो सोंहरगासिनो दंमोन ट्रेननि आपडेटखौबो हो आदा, ट्रेननि आपडेटखौबो हो फंबाय, बायदिसिना नोंथांमोना हरगासिनो दंमोन। ट्रेननि आपडेटखौ आं मानि थाखाय होआखै, ट्रेननि आपडेटआ टाइमा चेन्ज जाबाय थायो। दा बेनिखायनो आङो ट्रेननि आपडेटखौ होआखै। दाखालि बावैसो आङो ट्रेननि आपडेटखौ भिडिअ खालामनो होननानै लिरनानै लाखाबायमोन। बे समावनो जेब्ला भिडिअ खालामनो नागिरो बे समावनो ट्रेननि आपडेटआ चेन्ज जाफिनबाय। दा बेनिखायनो आङो ट्रेननि आपडेटखौ होथ'नाय जायाखै। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। जेब्ला ट्रेन डिपार्टमेन्टआ
थि आपडेट होयो नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन। बाय बाय।